मुलुगनि गासैखौबो नै दिनै अबथिरा बे बुब्लियाव नों सोमखां बसुमतारी मैया रबिबार मोनाबिलि समाव रुंसारि जालांबाय। दिनैनि बे दुखुनि हराव नों आफानि खाथियाव दहाय लानानै बिथां रुंसारिया मुलुग संसाराव सुबुंनि महर लानानै संसार जानायाव मावनायाव थांनायाव साननायाव हनायाव जानायाव लोंनायाव नों बिफानि सेराव सानस'हायै गेना गोरोन्थि दाय दोफोन पाप खामानि मावफ्लांदोंब्ला जों रुंसारिनि जानानै जों बिफानि खाथियाव गोसो गोरबो बावहरनानै निमाहा बिहरदों। अननानै बोखांफैदो बिथांनि सिखौ आलो गोजोन सोरगोआव जिरायनो जायगा होदो। दहाय बोराय बाथौ हे रुंसारि नों दिनै नखरनि गासै आंगो बाय बाहागि आरो रायजो राजाफोरखौ नागारनानै मुनुस मायानि जेखौ सौसिनानै जायखारलांनांगौ जाबाय। बेनि थाखाय नों नखरखौ जेबो दाय दाहमसै गोसोआव जेबो मोनसा दालासै। नै जों नोंनो दिनै गोथार गोसोजों हान्थु खेरायना आखाइ खबजबनानै दायनोसो गोथार बिबार बावदों। नोंनिया नोंनिसै जोंनिया जोंनिसै आलो गोजोनै जों नोंखौ बिदाय हरनोसै। दहाय रुंसारि दहाय Say